जों बाथौ धोरोमनि लाइमोन हिसाबै जोङो जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन गामि गामि जों मोसाबाय थागोन, रंजाबाय थागोन। इयुनावबो जों बेबायदिनो गाजा गोमजायै फालि। खाफाल मोजांफोरा रायजो जागोन हनै हा बायबाय। जेसुनि मावनानै जानांगोन मेले हारि सासे मेले हारि। बैसागु बोथोर जेरै बैसागु लारि लारि दंफां लाइफां सारि सारि मेले हारि। बैसागु बोथोर जेरै बैसागु बैसागु रंजानो दावहाथिलिया हगार हरा। बैसागु बोथोराव आंखौ फैसि फैसिनि रोंना बिलाइ आइ आफा दुखुथिया। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन आफादा जोंहा 4 अक्ट' बैसाग मासनि 4 अक्ट'निफ्राय मोसानायखौ जागायदों। दिनै मोसायै मोसायै जोंहा 7 अक्ट' बे जोबथा सान। बैसागो मोसानायखौ जोङो मानो लादों होनोब्ला जों बर'नि बैसागो रंजानाया बर' हारिनि मोनसे माहारियारि बैसागो फोरबो। बेनिखायनो जों बैसागो रंजानायखौ जों मोजाङै आबुङै मोसानाय रंजानायखौ मोजां सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन आफादा गामि गामि हाबनानै जों मोजां ग्रोम ग्रोम फालिबोदों आरो रंजाबोदों आरो सिगांनिफ्रायनो जों रंजाबोबाय थादों आरो जों इयुनावबो रंजाबोबाय थागोन। लोगोसे बर'नि जों बाथौ धोरोमखौबो बेजों मोसानायजों लोगोसे जों फेहेरलांनो एबा फुवारलांनो थाखाय इयुनाव जोङो आवगायगोन, आवगायलांगोन, जोङो आवगायलांदों आरो। नोंथांमोननि थांखिया फैबाय थानाय समाव माबायदि जागोन? जोंनि थांखिया जों इयुनाव मोसानायखौ जों बेबायदिनो जों बाथौ धोरोमनि लाइमोन हिसाबै जोङो जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन गामि गामि जों मोसाबाय थागोन, रंजाबाय थागोन। इयुनावबो जों बेबायदिनो गाजा गोमजायै फालिबोबाय थागोन, रंजाबाय थागोन आरो। जों ओरैनो दा जों 4 अक्ट'निफ्राय मोसाबोदों, जों 7 अक्ट'सिमहालागै मोसादों। दा जों दिनै देग्लायो 5था गामिसो हाबनाय जाबाय नामा। बे जिथु गामि गामि हाबनाया बोसोरफ्रोमबो बे हाबनायावनो हाबोना गुबुन गुबुन गामियाव हाबनाय जायो? सिमेन्ट जों आनसलिकआव जोंना गोबां गामि दङ, बे जों मिलाय मिलाय हाबो आरो। जेनेबा देग्लाय नै जों बे साइडजों हाबबाय, नेक्स्ट बोसोराव जों गुबुन साइडजों हाबगोन, बिदि सोलाय सोलाय हाबो आरो। जिथु न'खर न'खर हाबनाय जायोना नोंथांमोननि सायख'नायनि गेजेरजों? जों गामिनो जोङो लाइजाम होयो, गामिनि आफादगिरि नेहाथारिया बे लाइजामखौ गामि सायख'नानै होयो आरो न'खर न'खर, ओमफ्राय जों हाबो आरो बे। बेखौ जोङो जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन आफाद हिसाबै जों बाथौनि धोरोम फेहेरनाय एबा फुवारनायाव जोङो बाहायो रांखौ। जोंहा गिबियाव जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन हान्जाया गुबैयै गोबां थांखि दङ बर' माहारिखौ फोथांना लाखिनायाव। बेखौ लोब्बा लानानै जोङो माने दायो जोंनि बर'फोरनि गेजेराव। ओरैबायदि जाबोनो हमदों जे दामनाय देनाय मोसानायफोरा एसे खमायलांनो हमदों दायो। जाहाथे बेफोरबायदि खमायनाया जाहाथे उनावहाय जोङो मोगा मोगि जाहैनो नाङा, बेखौ मेनलि जोङो थांखि लानाय बायदि जाहैयो। मानोना बर' होननानै सिनायथि मोननो थाखाय जोङो दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय आरो जोंनि धोरोमखौ जोंनो गोनांथि जायो। दिनै आं लेङाइ सेक्रेटारि जानानै एसे दैदेननानै एसे गावखौनो गोग्गानाय मोन्दों जे आंनि इयुन जिथु दा सोलिफुनाय लाइमोन उन्दै उन्दै गथ'साफोर दङ, बिसोरो जानांगौ मोसानाया मा, हारिमुवा मा, मानो नांगौ बेखौ मिथिहैगोन आरो इयुनाव बिसोरबो साफा साफा दैदेनगिरि जानानै जोंनि हारिखौ फोथांना लाखिनायाव एसेबाबो मदद हैगोन। लोगोसे जोंनि जा धोरोमारि हाबाफारि दङ, बेखौबो बिथांमोना लोगोसेनो लांफागोन। जेरै आं दा जोङो जेरै जों दा बयबो दैदेनगिरिनि हाबाफारिखौ मावनानै गावनि बर' हारिनि सिनायथिखौ जेरै जोङो दा दिन्थिफुंनो जेरैखि जाया नाजानानैबाबो खस्थ'नि गेजेरजोंबाबो जों दा जुजिगासिनो दङ। स' बेखौनो आङो फोरमायनो सानदों आरो। बेहायथ' एसेबां उसुबिदा जाया जानायालाय, हान्था मेलानि थाखाय एसे उसुबिदा जायो जानाया, अब्लाबो जों बेखौ जोंनि गेजेरावनो मेनेज खालामनानै माबाखौ सल्भ खालामो आरो उसुबिदा जानायखौ।